26 जानुवारि 2022 इं मायथाइयाव बाक्सा जिल्लाखौ बोखावना तामुलपुर जिल्ला गोदान दानाय लोगो लोगो समजों गोरोबना खामानि मावनो थाखाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बोखावना 9 डिसेम्बर 2022 इं खालाराव खुंगा 18थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुम्मानि गेजेरजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दानाय जाबाय। दाफुंबाय जों दिनै दाफुंबाय तामुलपुर गोदान जिल्ला दाफुंबाय दुलाराय बर' फरायसा आफाद जाफुंबाय दिनै जाफुंफैमारबाय सोरजिबाय दिनै गोदान जारिमिन बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो खौसेथि गायसननो ओ खौसेथि गायसननो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों। तामुलपुर डिस्ट्रिक्ट अल बड' स्टुडेन्टस इउनियन लं लिभ लं लिभ लं लिभ। बरायबाय जों बरायबाय बर'नि धोरोमारि आरो माहारि आफादा खौसेयै बरायबाय जों बरायबाय बर'नि धोरोमारि आरो माहारि आफादा खौसेयै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बरायबाय फैदो फै जों बयबो हानजा हानजा गोग्गो सोलोंथाइ आरो गियान लादोनि फैदो फै जों बयबो हानजा हानजा गोग्गो सोलोंथाइ आरो गियान लादोनि बर' हारिनि जेंना आरो सुथुरखौ फोजोबस्रांदोनि बर' हारिनि जेंना आरो सुथुरखौ फोजोबस्रांदोनि समायखिरा लाबाय जों बयबो बर' फरायसा आफादनि संबिजितखौ मान होबाय जों समायखिरा लाबाय जों बयबो हारिनि रौनिया हानजा जाना खौसेयै बर'खौ गेरेमसा हारि दाफुंनायनि खौसेयै बर'खौ गेरेमसा हारि दाफुंनायनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों। एबसु लं लिभ लं लिभ लं लिभ।
जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय।